रावनिबो फोरोंथाय मोनालासिनो गावनि नाजानायजोंनो गावखौ बुहुमाव सिनायथि होबाय सासे बर' सुबुङा। उजबेकिस्तानाव सासे बर' सुबुंनि देरहासारनाय। मानसिया नाजायोब्ला हायै जेबो गैया बेखौनो फोरमान होदों बिष्णु दैमारी बिथाङा। मानोना रावनिबो फोरोंथाय आरो मदद गैयालासिनो गाव हारसिंनो नाजानानै गेलेहैनानै मेडेल देरहानो हादों। उजबेकिस्तानाव जानाय इन्टारनेशनेल वाको किक बक्सिं बादायलायनायाव अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता बालिसा जंगल गामिनि मुस्रि लास्ट्रम दैमारी आरो मुस्रिमा सरजनी दैमारीनि नैथि फिसाज्ला बिष्णु दैमारी बिथाङा ताजिकिस्ताननि 52 केजि जाफारक आब्दुल रशदखौ फेजेननानै ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो। बिथांनि देरहानाया ओनसोलनि आरो रायजोजों लोगोसे हादरनिबो देरहानाय। मिथिजाथावदि थांनाय 2 जुलाइआव उजबेकिस्तानाव जानाय बादायलायनायाव बिथाङा रावनिबो फोरोंथाय गैयालासिनो गाव हारसिंनो खस्थ' खालामनानै सोलोंनानै देरहासार जानो हादों होननानै बिफाजों लोगोसे बिथांनि बिसि आरो नखरनिफोरा फोरमायो। बिष्णु दैमारी बिथाङा सासे अनथाव बाथाव हिनजावसा गथ'निबो बिफा। बिष्णु दैमारी बिथाङा सासे बिदा आरो सासे फंबाय दं। फारियै बिदा कृष्ण दैमारी आरो फंबाय राजु दैमारी। बिष्णु दैमारी बिथांखौ आरोबाव दावखोलांबावनो थाखाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकार आरो रायजो राजाफोरा मदद खालामनो थाखाय नखरनिफोरा खावलायहरो। मिथिनो मोननाय बायदिब्ला फैगौ 9 जुलाइ बुधबाराव न' फारसे फुंनि 9 बाजि रिंगासोआव गुवाहाटी उरां गाथोनाव सफैगोन होननानै नखरनिफोरा फोरमायो। आं बिमा महरै बिखौ आजि नाबा जाबाय 1 माह बारबाय आरो बाखो माने खाम मैगं बियो खामनि नाबाखौनो जायाखै। माने रुटि गांसे हदाय मोनाबाथाय बुंगोन आरो सानाव बुंगोन आइलै मामा नाबा बनायदो आंनो रुटियाबो गांसेल' रुटि गांसे होगोन ओमफ्राय जिखुनु दै आरो रुटि गांसे जानानै बियो बे देहाखौ रेजें खालामनानै थांदों आरो बेखौ आसा खालामदोंमोन आङो हागोन ना हाया बिराद सिन्था गावबो दुरबल। ओमफ्राय सानबा माने गुवाहाटीनिफ्राय सासे लोगो लाबोदोंमोन आरो बे लोगोआ सानबा गाव गेलेबाय ओमफ्राय लोगोआ माने मोजां बुंलांदों आरो बेखौ देरहागोन हागोन होनना बुंलांदों आरो ओंखायनो आंबो आसा खालामबाय। ओमफ्राय फिसालाखौ बिराद गोजोननाय माने रुटि गांसेदोनो थिनहरनाय जाबाय आङो। रुटि गांसे जाहोनानै खामानो गैया बिनि लोगोआव थांनायसिम 1 माह बारबाय बे रुटि गांसेदोनो ओमफ्राय दै ओमफ्राय मैगंफोरखौबो बेदरफोरखौ जाया रोसि माइ जागोन दालि रोसि ओमफ्राय बेखिनिखौ जाहोना थिनहरनाय जाबाय आङो। ओमफ्राय थांखालि बुंदों आङो आरो मन्दिराव जों खला होबाय खला होनानै बेखौ बोर सारस्रिहरबाय आरो जेनेबा मोजाङै थां मोजाङै फै। ओमफ्राय आफा इसोरनाव जों बोर बिबाय थादों जेनेबा थांनायाव मोजां थां फायनायाव मोजां फै आरो नों मोजाङै देरहानो हायोबाबो नों आंनि फिसा जिथिया नों थांदों नों मोजाङै फैनो हानानै बेनो गोहो आरो नों देरहाना फैनो हाबाथ' बहुद होनना बुंबाय आं फिसालाखौ बुंबाय। ओमफ्राय नायहर नोङो दिनै जोंखौ खुलुमना थांगोन नों हाबगोन ना हाबा होमबा बिराद मोखां सोमदोंमोन मानसियालाय बिराद मोखां सानैखौ खुलुमदों आरो खुलुमनाया ओमफ्राय मोखां सोमनायाव ओमफ्राय जों बेखौ जिमानबाबो खुलुमना आसिरबाद हरबाय आरो खुलुमनानै बाथौनि नेमै मोजाङै थां बाबा आरो मोजाङै फै हाबाबो हायाबा नों थांनाय फैनायाव जाहाथे जेबो दुखु दाजा आरो मोजां ना हायोबा मोजां सानस्रिना फै नोंनि गोसो बायदि साननाय आरो बेखौ बिराद खस्थ' खालामबाय आं आगोलावहा जेनेबा बेयो उन्दैनिफ्राय मणिपुराव थानायमोनथ' मणिपुराव थानायावहा 1 माह बिनि नाबाफोरखौ आं खस्थ' खालामना सङै खुरै जाहोनानै बिराद खेला गिदिर होदोंमोन नैबे नाबा हाजिरा मा जोंनि स्कुला मामोन नलबारि प्राथिमिक बिद्यालय बेयावहा बेलेग गिदिर खेला होबाय अस्टार बहुत अस्टार फैनायालाय ओमफ्राय बेयावहा माय खेलाया जादों मोजाङैनो खिन्थु देनहादोंसैलाय देनहादोंमोनदां किसुमान देनहालांबाय बेयो नाबानिमोन मणिपुरनिमोन अस्टारा। ओमफ्राय दा उनावथ' अस्टार गैया बिदिनो हारसिं सुजिबाय थायो बेयाव सुजिलाय गाव खारलाय सौफायलाय गावनो सुजिबाय थायो आरो सुजिनाया ओमफ्राय आरो सुजिखा नाबाबाथाय नोंसो आइयो सामाय बनायदोलाय आं माय आरो गोहो फायथो आंहा बोलो फायथो संख्रि सामाय लोङो आरो खुसि मोजां बिराद मोजां खस्थ' खालामदों बिराद खस्थ' खालामबाय जोङो आरो खारनाया मा खारो बे दिननिफ्राय रेजें गोसोखौ रेजें जानानै रौता खारनानै आरो बिथिं नैबे जोंनि माबा दोङो जियाबारि होननाय दोङो बे जोंनि औबारि सक बिथिं खारोमोन आरो बे इयुनाव माबायदि जालांगोन इयुनावहा आरो बिनिसो साबसिन मोजां जालांथो जों बिमा जाना आसिरबाद न' आरो हाबावथो आरो बे जि माबादों बेखौ जों आरो बिनो होगोन आरो जेनेबा बे जिथु गाव गोसो साननाय बायदि जि लुगैदों बेखौ जों एसेबाबो मायबाबो होनांसिगोन आरो बेखौ
न हागोन ना मोना होमबासो ना फिसा न आरो माबाफोर आंनि मुङा मुस्रि लास्ट्रन दैमारि आरो आंनि फिसालानि मुङा मुस्रि बिष्णु दैमारि आरो बिमानि मुङा अर्थात आंनि हिन्जावनि मुङा मुस्रि सरजिनि दैमारि। नोंथांनि फिसालाया दाखालि बावै उजबेकिस्तानाव सौलायनाय गेलेनानै ब्रन्ज मेडेल मोननो हादों। बे बिथिङाव नोंथांमोना माबायदि गोसोआ माबायदि गोजोननाय मोन्दों, माबायदि आंनि फिसालाया दाखालि 25 अक्ट' न'निफ्राय ओंखारलांदोंमोन उजबेकिस्तानाव खेला गेलेनो होननानै। बे खेला गेलेहैनायावहा जोङो सिगांगौमानि हागोन ना हाया होननानै सानबाय थादोंमोन। बिनि उनाव गेलेखांनायनि उनावहा खबरा फैबाय दे रिजाल्टआ मोजां जादों, खेलानाया मोजां खालामनो हादों, खेलायाव देरहानो हादों होनना बुंनायखाय जों दा गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरो गोजोननाय ओमफ्राय दा रां राहानि थाखा फैसानि जाहोनाव माने फिसालाखौ मोजां मास्टार लगायनानै होनो हायाखैमोन। बे होनो हायैनि गेजेरावनो बियो फार्स्ट बा सेकेन्ड बेबायदिखौ मोनालासे थार्डआवहा देरहाना फैबाय। बिनि थाखायनो जों थार्डआव गेलेनानै फैनानै देरहाना फैदोंब्लाबो जों गोसोखौ मोजां मोनबाय आरो। उन्दैनिफ्रायनो गेलेयोमोन नामा, सोलोंदोंमोन नामा? उन्दैनिफ्राय बियो बे फरायनाय समनिफ्रायनो गेलेखाबोबाय थानाय। जेब्ला बियो मेट्रिक पास खालामदों बा मेट्रिक आनजाद उथ्रिखांनायनि उनाव बियो मणिपुरावहा 5 बोसोरसो थानानै बिनि गावनि सोलायनायखौ सोलोंना फैदों आरो। बिनि सोलोंनायाव न'खरनि अनगायैबाबो सोरबा सरकारनि बा सोरबा बिदि गेदेमा सुबुंफ्रा बिदि सहायफोर खालामदों नामा? थाखा फैसायावनो बुंबा गुबुन जिखुनु खेत्रआवनो रावबो खालामाखै। न'खरनि अनगायै रावबो गुबुनफोरा थाखा फैसानि सहाय होआखै। आं खस्थ' खालामनानैबाबो फिसालाखौ थाखा फैसा हरनानै बिदिनो गेलेनायाव सहाय खालामबाय थादोंमोन। आंनि फिसालाया बे 2 नम्बर दा गेलेनाया 2 नम्बर। दायो बबाव दङ बिथाङा दायो? दा बियो उजबेकिस्तानाव दङ। सफैयाखै? दा सफैयाखै। माब्ला सफैगोन खौरांखौ? गाबोनो बे उजबेकिस्तान फैनानै दिल्लीयाव थाफैगोन। बे दिल्लीनिफ्राय बिनि अखानायै गुवाहाटीयाव सफैगोन। गुवाहाटीनिफ्राय सफैनाय लोगो लोगो जोङो न'खरनि जानानैबाबो थांनानै बरायना लाना फैनोसै आरो। आচ্ছা, बिथांनि देरहानायाव जे सारा आसाम, भारतजों लोगोसे सारा आसाम आरो बिटिआरआनो मोनसे गोग्गाथाव खौरां बियो बिथांनि देरहानाया। दा बे समाव नोंथाङा बिटिआर सरकारफोरनिसिम माबाफोर बेबायदि खावलायगोन नामा बिथांनि सोलोंथाइ लानायाव बा बिथांनि खेलायाव दावगाफिननायाव आरोबाव माने मदद मोननो थाखाय? आंथ' बिदिनो सानदों जे बेबायदिनो माने बिथिंनिफ्राय देरहाना फैनायाव बिटिआरआनो जा बा आसाम सरकारानो जा बे मोनसे दावगालांनायावहा बिटिआर सरकारफोरानो बा आसाम सरकारानो माने मोजां दावगालांनायाव सहाय सहजुगिता खालामगोन होननानै आं गोसोआव मिजिंथि लादों आरो। थाखा फैसा रां राहानि खेथ्रआव माने न'खरनि आन्थाबा हानाय नङा आरो बिदि। खारन बेफोरबायदि गोजौ थाखोआव थांनोब्ला थाखा फैसाया जोबोद गोनां। ओंखायनो दा आं मिजिंथिदों बा आसा खालामदों बे गेलेनायावहा जाहानि फिसालाया जेनेबा महाबा ट्रेनिं बा मास्टारफोर हमनानै मोजाङै सोलोंलांबावगोन होननानै आं आसा खालामदों। आरो बिटिआरनि माखासे जि गिदिर गोलावफ्राबो एसे एनै रां सहाय होगोन होननानै आं मिजिंथि खालामबाय। आपके मन में क्या है? नमस्कार। ऐसा बहुत अच्छा लगा। मेरा हस्बैंड अभी इंटरनेशनल किक बॉक्सिंग उज़्बेकिस्तान में खेलने गया। वो असम से वो अकेले गया है। मैंने उसका कोई टीचर भी नहीं है, कोच भी नहीं है, उसको सिखाने वाला भी कोई नहीं। वो अकेले ही मैंने इधर में मैनेज करके इधर उधर अकेले ही यहाँ पे वो खेल के अकेले ही दौड़ता है। ऐसा करके मैंने उसकी कोई आगे पीछे सपोर्ट
करने वाला भी कोई नहीं है माने वो अकेले ही माने यहाँ से 25 को वो अकेले ही निकाला 25 जून ना 25 जून को निकाला है और अकेले ही निकाला ट्रेन पे गया है और वहाँ से ट्रेन से दिल्ली से वो लोग फ्लाइट से गया है फ्लाइट से और उज़्बेकिस्तान पहुँच के वहाँ पे वो लोग 3 दिन खेला है माने 1 तारीख से लेकर 3 तारीख तक खेल के कल ख़त्म हो गया इन लोग का खेल और अभी उसने माने ये गोल्ड मेडल तो नहीं ले सका फिर भी कोशिश किया उसने माने बाहर देश में आउट कंट्री में जाके कोशिश किया कि माने वो एक ब्राउन्स मेडल लाया है अभी हमारा असम खेले और बोडो लोग खेले मैं तो ऐसा है मैं यहाँ का भी नहीं हूँ मैं अरुणाचल की हूँ मैं अरुणाचल से यहाँ पे असम पे आ गया उसके साथ शादी हो गया और अभी बहुत खुश हूँ मैंने वो इस खेल में खेल रहा है और मैं चाहती हूँ कि सब लोग सपोर्ट करें यहाँ पे गाँव का लोग भी और जहाँ हमारा ये बॉर्डरलैंड का जो स्पोर्ट्स का जो लोग है और क्या बोलते हैं बोरो लोग माने सब लोग सपोर्ट करें उसको सब लोग उसको सपोर्ट करें ताकि वो फ्यूचर में आगे बढ़ सके और बोरो लोग के लिए नाम ला सके और असम का नाम रोशन कर सके यही चाहते हैं बस उसको वेलकम करें और उसके आगे फ्यूचर में थोड़ा माने सोचने से अच्छा है हमारे बोरो आदमी लोग। विष्णु जब यहाँ पर जब ट्रेनिंग करते थे और वो तो आप कैसे इसको मतलब सपोर्ट कैसे करते थे? मैं तो बहुत सपोर्ट करती हूँ उसके सब लोग भी सपोर्ट करते हैं ऐसा घर का सब लोग भी सपोर्ट करते हो तो पैसे भी नहीं होता है वो यहाँ ये पहले दार्जिलिंग में भी खेलने गया था और इधर छोटा मोटा खेलते रहते हैं उसमें भी जाने के लिए उसके पास पैसे नहीं होता है फिर भी इधर उधर से दार वर्क करके बाबा हमारा बाबा माँ लोग दार वर्क करके भी बेच देता है मैंने सपोर्ट करता है घर से बहुत और मैं भी बहुत सपोर्ट करता हूँ अगर उसको इस खेल को वो अगर अच्छा लगता है तो इस खेल को वो मैंने खेलना चाहता है तो मैं भी बहुत खुश हूँ इस खेल में आगे बढ़िए और अकेले ही यहाँ पे उसका कोई ये नहीं है यहाँ पे एक बॉक्सिंग का जो किक मारने वाला एक बॉक्सिंग लटका के रखा है यहाँ पे उसमें ही वो मारते हैं उसमें ही वो हर शाम सुबह इसमें ही कोशिश करते हैं और हर सुबह हर शाम वो दौड़ते रहते हैं ऐसा करके। एक छोटी बच्ची थी जी मेरा एक छोटी बच्ची है लड़की बच्चा है। यहाँ पर जो ट्रेनिंग और प्रैक्टिस करते थे तब थोड़ा तकलीफ तो होगा शायद? तकलीफ तो है इधर माने वो भी बहुत सुबह उठना पड़ता है उसको माने ये प्रैक्टिस करने के लिए सुबह उठना पड़ता है उसको मैं भी टाइम भी इतना दे नहीं पाती है और बेटी भी है तकलीफ है फिर भी कोशिश किया है मैंने सब लोग ने मिलकर कोशिश किया और यहाँ से भी वो अकेले ही किसी ने भी स्पॉन्सर किसी ने भी मैंने उसको खर्चा इतना दूर गया लेकिन वो खुद का खर्चा खुद उठा के गया है मैं एक बार कोशिश करेंगे एक बार लड़के देखेगा एक बार जाके देखेगा हम कैसा ये अभी तो वो गया भी है और उसके जिद्दी से गया भी है और लाया भी है अभी मैंने गोल्ड मेडल सिल्वर कुछ नहीं ला पाया फिर भी ब्रॉन्ज मेडल लाया उसने मैंने बहुत अच्छा सब लोग खुश है हमारे गाँव वाला भी सब खुश है और बहुत अच्छा लगा मैंने आज उनका प्रैक्टिस और आप लोगों का सपोर्ट जी अभी वो आज शाम 2:30 बजे को निकलेंगे वहाँ से उज़्बेकिस्तान से और वहाँ दिल्ली में सुबह पहुँचेंगे। आगे कैसा होगा वो? आगे बस वो खेलते रहे अच्छा से और हम लोग फुल सपोर्ट करेंगे उसको सब भी और मैं चाहती हूँ सब भी सपोर्ट करे और हमारा जितना भी बोरो लोग है जितना भी गवर्नमेंट जो बोडो गवर्नमेंट है उसको थोड़ा से मैंने आगे बढ़ाने में आप लोग थोड़ा साथ दीजिए उसका चलने फिरने इंसान को हर एक कुछ पाने के लिए बहुत कुछ खोना भी पड़ता है तो आप लोग भी मैंने सपोर्ट कीजिए उसको आगे पीछे दौड़ने में थोड़ा उसको मदद करने से अच्छा होगा। मैं आशा करती हूँ ये करेंगे हमारा बोडो गवर्नमेंट जो असम गवर्नमेंट इंडिया हाँ वो करेंगे मैं पूरा उम्मीद करती हूँ करेंगे। खुलुमबाय दिनै जों बड'लेण्ड बुब्लिरे रादाबाव जोंहा दिनै आंनि बिबोनां बिष्णु दैमारिया दिनै इन्टारनेशनेल किक बक्सिं गेलेनानै दिनै ट्रफि लानानै फैनो हादों बिनि थाखाय जोङो दिनै जों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो लुगैयो दि जोंहा बिबोनाङा एसां गिदिर इन्टारनेशनेल गेम गेलेनानै फैदो बिनि थाखाय जों सरकारनिफ्राय माखासे एसेबाबो अनसुंथाइ लुगैदों बिनि थाखाय जों सरकारनिसिम
बिनि थाखाय जों सरकारनिफ्राय अनसुंथाइ लुगैदों जाहाथे जोंनि बिष्णु दैमारिया आरोबाव बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन आवगायलांनो हाथों होननानै जोङो सरकारनिफ्राय बेखिनिखौनो जोङो आसा खालामनानै थाबाय आरो। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरापि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गला नं 5आव दं आरो बे एसआइ निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।